मानगोनां सफैनाय नोंथांमोनखौ प्राग चेनेलनि खौरां बिजों नोंथांमोनखौ दानो बे समाव आङो बे कनफारेन्सनि कनभेनर हिसाबै गायसनजानानै नोंथांमोनखौ बे समाव आङो बरायबाय आरो बे समावहाय नोंथांमोनखौ हामबाय होनदों। दिनैहाय जोंहा बे 2025 मायथाइनि जे गथायबारि सार्केल इउथ कनफारेन्स बे कनफारेन्सआ जोंहा दिनैनिफ्राय जागायबाय। जों बेखौ गोबाव समनिफ्रायनो जों लाहार फाहार खालामबाय आरो खालामै दा जोंहा दानो गासैबो जोंहा थागथियारि जाजोब्बाय। दा बेनिखायनो दिनै जोंनि बे कनफारेन्सआवहाय गोबां जोंहा 31टा मण्डली दङ। बे मण्डलीनिफ्राय गोबां लाइमोनफ्रा दिनै बे कनफारेन्सआव बा सभायावहाय बाहागो लाफैगोन बा डेलिगेट महरै थाफैगोन। दा जोंहा बेबादि मोनसे जोबोद रंजानाय जोंनि लाइमोन जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरखौ जे मोजां लामाजों थुलुंगा होनांगौनि थाखाय लामा दिन्थिनांगौनि थाखाय जोंहा जे बे कनफारेन्सआवहाय जोंहा सासे आलासि जों हांख्रायदों। बे आलासिनि गेजेरजों जोङो गोथां इसोरनि जे बोसोन बे बोसोन बाइबेलाव जोंहा जे मोनसे गोथां बाथ्रा दङ बे बाथ्राफोरखौ सोलोंनो मोनगोन आरो बे बाथ्रानि गेजेरजों गोबां बेबादिनो गोग्लैसोना थानाय उनस्लुना थानाय लाइमोनफ्रा जायफ्रानोखि जौ जुवा लोंनानै ड्राग्स जानानै बेबादि गावखौ सम हंगारो बेबादि मानसिफोरखौ बे प्रग्रामनि गेजेरजों जोङो सोलायनायखौ लुबैदों। जेन' सोलायो बेबादि मानसिफ्रा जेन' इसोरनि हेफाजाबजों बा इसोरनि बाथ्रानि गेजेरजों मोजां बे आलासिनि फोरोंनायनि गेजेरजों जेन' बिथांमोना गावसिनि जिबनखौ परिबर्तन खालामनो हायो। बेबादि मोनसे मोजां बे प्रग्रामखौ जों मोननो हाबाय आरो बिनि गेजेरजोंनो गासैबो जेन' लाइमोनफ्रा जेन' मोजां शिक्षाखौ जेन' मोननानै गावनि मोजां आखल आखुखौ जेन' दालांनो हायो आरो समाजनि बेबादि गामिनि आरो ओनसोलनि मोजां खामानि मावग्रा जेन' साफा साफा लाइमोन जोहोलाव सेंग्रा सिख्ला जानो हायो। बेबादिनि उद्देश्यखौ लानानै जोंहा बेबादि बोसोरसालिया कनफारेन्स बा एनुवेल कनफारेन्स जायो। दा बेखौ जों खुंफुंनो थांगासिनो दङ।